बिटिआर एकर्डआव जेबो गैया होनदों, सिमा बारायनो हाया होनना बुंदों। दिनै जोंनि प्रमद बर' सारा हा होनायजों लोगोसे बिथांमोननो मा होनदों गफुरसिम सिमा बारायनायखौबो जोङो दिनै मावनायखौ जों नुनो मोनदों। दा बिथांमोना बबे बाथ्राखौ लानानै जे प्रमद बर'आ दिनै जेबो मावाखै, बिथाङा लुथिबाय माबा होननानै बुंबाय थादों। आं सानो बेबायदि बुंनाया बिथांमोना खुनु ओंथि गैया आरो बेनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ आरो प्रमद बर' सारखौ बिथांमोना हायोब्ला सन्मान होनांगौ, खुलुमनांगौ। जुदि 17 बोसोरजों जुदि जों रिजायन नायोब्ला जोंनि प्रमद बर'आ दिनै 3 बोसोराव बांसिन खामानि मावदों होननानै आं सानो। बर'फ्रा राजबंशिनि खाथियाव जों थांनो हालामोन, बर'फ्रा जोङो सोरबा सावथालनि खाथियाव जों थांनो हालामोन, बर'फ्रा सोरबा जोंनि मुस्लिमनि गेजेराव जों थांनो हालामोन। नाथाय जेब्ला जोंनि बे बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगोनो बिनि उनाव जोङो सान्थिनि खामानि मावनानै जोंनि सरकारा सान्थिनि परिबेसखौ लानानै स्ल'गानखौ लानानै खामानि मावनानै दिनै जोंनि गेजेराव अनलायनाया फैदों। 4,000 जोंनि बिटिआर ओनसोलनि 4,000 सेल्फ हेल्प ग्रुपखौ फार्स्ट फेजनि थाखाय बिथांमोननो 75,000 खौ होनायनि अलरेडि जोंहा रेडि खालामनाय जाबाय। मोनसे ब्लकआवनो 8,000 9,000 बेबायदि न' सफैदों आरो बे न'फोरखौ अलरेडि जोंनि दिनाव लुफिनदों। आरो नोंथांमोना खोनाना आसरित मोनगोन, थांनाय 16-17आव बिथांमोना गोबां न' मोनबोदोंमोन, PMGY IY न'फोर। बै न'खौ बिथांमोना आद्रा खालामना दोनजोबदों। बबेबा मोननै किस्तिल' मावदों, आद्रा खालामना दोनदों, बबेबा मोनथाम किस्ति मावनानै बिथांमोना आद्रा खालामना दोनदों। दिनैसिमबो बिथांमोना खोरखि गैया, बबेबा दरजा गैया। आं बेखौ दाख्लै सार्भे खालामनानै मोनदों। बुस्थुखौ बिपिएफआ मावनानै पेन्डिं खालामना गालांदोंमोन। बैफोरबायदि पेन्डिं खामानि मावनायखौ दिनै इउपिपिएल सरकारा दिनै जों मावफुंनो गोनां जादों आरो जों दायथ' लानो गोनां जादों। अब्ला दिनै बे जोंनि मावनाय नङा। बिथाङा मा होनदों बिपिएफनि बिदिनो बिथाङा डिस्ट्रिक्ट लेभेल, ब्लक लेभेलनि बिथाङा फुड रेलि मोनसे सुबुं गौमा लानायखौ जों नुबाय थानो मोनदों। दा बिथाङा बुंबाय थादों बे रेलिफोराव जे प्रमद बर'आ जेबो खामानि मावाखै, बिथाङा खुनु मोनसेबो दिनैसिमबो मावनो हायाखै। दा बिथांमोना गुबुन गुबुन बाथ्राफोरजों दिनै जोंनि प्रमद बर'खौ बिथांमोना आक्रमन खालामनायखौ जों नुनो मोनदों। दा आं बे बेलायाव बेखौनो बुंनो सानो, डाइरेक्टलि मोनसे बाथ्राखौ बुंनो सानो। बिथांमोना मोनसे समावबो बुंदोंमोन जे बिटिआरनि सिमाया मालाबाबो बाराया। एक नाम्बार खोथाखौ आं बेखौनो बुंनो नागिरदों। एक नाम्बार खोथाया, दा बिथाङा बुंदोंमोन जे बिटिआरनि सिमाया मालाबाबो बारायनो हाया आरो बिथाङा बुंदोंमोन सानजानि रायजो राजानो मालाबाबो हा फाट्टा होनो हाया होननानै। दा गिबियावनो जोंनि प्रमद बर' सारा मा होनदों, एक नाम्बारावनो बिथाङा सानजानि मानसिफोरनो सिमा बानायनो थाखाय बिथाङा सिगाङाव हा फाट्टा होग्रोनाय जादों। मानोना गफुरनि रायजो राजाफ्रा हा फाट्टा मोनदों आरो बे हा फाट्टा मोनखांनायनि साननैनि उनावनो जोंनि आसामनि मानगोनां डाइनामिक जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 26 जानुवारि डिक्लार होदों जे बिटिआरनि सिमाया गहपुरसिम लांनाय जाबाय होननानै। आरो बे माखासे मा होनदों रिबुरु भिलेज आरो माखासे फरेस्ट भिलेजखौ दाजाबनानै दिनै बे बिटिआरनि सिमाखौ बारायनाय जादों। दा ओंखायनो आं सानो जे दिनै बिटिआर एकर्डआव जेबो गैया होनदों, सिमा बारायनो हाया होनना बुंदों। दिनै जोंनि प्रमद बर' सारा हा होनायजों लोगोसे बिथांमोननो मा होनदों गहपुरसिम सिमा बारायनायखौबो जोङो दिनै मावनायखौ जों नुनो मोनदों। अब्ला बिथांमोना बुंबाय जे बिटिआरआव जेबो मावनो हायाखै। आरो बेल' नङा, दिनै मा होनदों बिनि गेजेरजों मा होनदों बर' बिजोंनि मा होनदों बर' मिडियामनि माखासे सेपारेट डाइरेक्टर बेखौबो जों मावफुंनायखौ जों नुनो मोनदों। बेबो प्रमद बर' सारनि दैदेननायावनो जादों। दा बेबायदिनो जोङो माखासे मा होनदों भारत आरो मा होनदों माने इन्डियानि गेजेराव मिथिबायना बर'फोरखौ एकदम मा होनदों सोद्रोम हारि हिसाबै बिथाङा दिनै सिनायथि होदों, स्वीकृति होदों। बिथाङा बेबायदिनो सारा बुहुमाव बर'फोरा जे मोनसे हारि आरो बे हारिया जे एकदम गोथार निस्थार आरो बे हारिया जे आद्रोम दं, गावहानो आखल आखु दं, गावहानो हारिमु दं, बेखौ दिन्थिफुंनो थाखाय बिथाङा दिनै गोबां बेबायदि नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि बिथाङा प्रग्रामखौ दिनै जोंनि माने बिटिआर ओनसोलाव बिथाङा खालामनायखौ जों नुनो मोनदों। दा बिथांमोना बेबायदि गिदिर गिदिर प्रग्रामफोरखौ खालामनायखौ नुनानै बिथांमोना दिनै प्रमद बर'नि सायाव मेगन सादों। मानोना बिथांमोना प्रमद बर' होननाय लोगो लोगो बिथांमोना एलार्जि जायो। बिथांमोना एकदम माने मा बुंगोन मा थागोन बेबायदि जायो। मानोना जोंनि प्रमद बर' सारा बुंनायाव खम आरो बिथाङा मावनायखौसो बांसिन जेब्लायबो मा होनदों बिथाङा हर सान बिथाङा दिनै जोंनि थाखायनो रायजो राजानि थाखायनो बिथाङा खामानि मावगासिनो दं। दिनै नोंथांमोना नुनो मोनदों दिनै थांनाय जों 17 बोसोराव जोंनि बारग' हाग्रामा महिलारिया जोंनि बारग'सिब हाग्रामा महिलारि बिथाङा बे 17 बोसोराव बिथाङा दिनै रायजोनि थाखाय मा मा आसनि मावलांखो दिनैथ' जों बेबायदि मावनायखौ नुनो मोनाखै। बिथाङा बानायदों, जों बानायाखै होनना बुङाखै, बिथाङा लामा सामा बानायदों। खिन्थु लामा सामा बानायजों बिल्डिं लुनानै जों जे
रायजो राजाया साफिसियेन्ट जायो बा जोंनि बर' रायजोआ मोनसे माबायाव फैयो बेथ' मालाबाबो जानो हाया आरो बिथाङा दिनै सान्तिनि मोनसे बिथाङा स्ल'गान लानानै दिनै बिथाङा मा होनदों दिनैसो बिथाङा सान्तिखौ गोसोखांदों बिथाङा दिनै 17 बोसोराव दिनै असान्ति जाबोदों बिथांनि सरकारावनो दिनै माने जौ जुवा मेला बेबायदि गोबां माखासे आरजाथावै माखासे माबाफोरा जाबोनायखौ जों नुनो मोन्दों नाथाय जोंनि सरकाराव दिनै प्रमद बर' सारा दिनै मोनसे सान्ति लाबोदों आरो सान्तिजों लोगोसे बिथाङा दिनै गोबां जनगोष्ठीफोरखौ खौसेयाव लानानै बिथाङा जोंनि गेजेराव मोनसे फोथायलायनायखौ फोथायथिफोरखौ बिथाङा दिनै जोंनि गेजेराव लाबोदों मानोना मोनसे समाव जोंनि गेजेराव फोथायलायनाय गैलामोन बर'फ्रा राजबंशीनि खाथियाव जों थांनो हालामोन बर'फ्रा जोङो सोरबा सावथालनि खाथियाव जों थांनो हालामोन बर'फ्रा सोरबा जोंनि मुस्लिमनि गेजेराव जों थांनो हालामोन नाथाय जेब्ला जोंनि बे बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगोनो बिनि उनाव जोङो सान्तिनि खामानि मावनानै जोंनि सरकारा सान्तिनि परिबेसखौ लानानै स्ल'गानखौ लानानै खामानि मावनानै दिनै जोंनि गेजेराव अनलायनाया फैदों दिनै जों गुबुन गुबुन जनगोष्ठीनि गेजेराव जों थांलाय फैलाय खालामनो हादों बिथांमोनजों जों हान्था मेला खालामलायनो हादों आरो बिथांमोननि गेजेराव जों मोनसे कमिउनिकेसन खालामबोनो हानायखौ नोंथांमोना दिनै बयबो जों नुनो मोन्दों अब्ला बेसो जोंनि देरसिन मानोना दिनै डेभेलपमेन्ट खालामोब्लानो थाखा फैसा लाबोनानै गिदिर गिदिर बिल्डिं लुब्लाल' जे बे डेभेलपमेन्ट जायो बे नङा मानोना जोंनि गेजेराव सिगां फिसा फैग्रोनांगोन सान्तिया फैग्रोनांगोन आरो सान्ति जुदि फैयोब्लासो जोंनि गेजेराव जोङो न'खरफ्राव थानानै जोङो परिबेस थानानै जोंनि गथ' गथायनि भबिष्यतनि थाखाय जों सिन्था खालामनो हायो दिनै आं नोंथांमोननो माखासे फर एग्जाम्पल आं माखासे बाथ्राफोरखौ बुंनो नागिरदों जोंनि प्रमद बर' सारा बे 3 बोसोराव मा आसनिखौ दिनै जोंनि रायजो राजानि थाखाय मोजांनि थाखाय खामानि मावदों आं बेखिनिखौ नोंथां बुंनांदों नाथाय बे बुस्थुखौ दिनै रायजो राजाया रिजायनानै नायनांगोन 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया रायजो राजानि खामानि मावदोंना मावाखै दिनै बिटिसिआव बिथाङा बेबायदि आसनिफोरखौ होलांनो हादोंना हायाखैमोन नाथाय दिनै बिटिआर माने गभर्नमेन्टआव दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव प्रमद बर'आ माखासे रायजो राजानि जाहाथे रायजो राजाया मोनहैयो आरो रायजो राजाया मोननानै जाहाथे बेफोरनि गेजेरजों मोजां खामानि मावब्ला गावखौ दानानै लानो हायो बेखिनि खामानिफोरखौ मावनाय जादों दिनै फर एग्जाम्पल दिनै बिथाङा सिगाङावनो इम्परटेन्ट होग्रोदों स्टुडेन्टफोरखौ लानानै आरो बिथाङा बे स्टुडेन्टफोरखौ लानानै मोनसे जोंनि गेजेराव बिथाङा थांनाय मा होनदों समफोराव बिथाङा CM सुपार 50 मिशन जायफ्रा दिनै IAS IPS थाखा फैसा रां राशि गैयिनि थाखाय गोरिब गुन्द्रानि सासे मोजां गथ'आबो दिनै जोङो फरायहैनो हायामोन नाथाय बिथांमोनखौ दिनै 50 जन सेलेक्सन खालामनानै बिथांमोनखौ दिल्ली दरबाराव लांनानै बिथांमोनखौ ट्रेनिं होनानै दिनै बिथांमोना मोनसे जिखिनि एग्जाम जानांगौ बे एग्जामाव बिथांमोना दिनै क्वालिफाइड जानो हादों बे मोनसे गिदिर जोंनि एचिभमेन्ट आरो बिनि उनाव नोंथांमोना आङो बहुद फर एग्जाम्पल होनो हायो मानोना दिनै बड'लेण्ड हेन्डलुम मिशन जोंनि गोबां बर' आइजोल' नङा जोंनि गेजेराव गुबुन गुबुन जनगोष्ठीनि मानसिफ्राबो राजबंशीफ्राबो सावथालफ्राबो मा होनो बिथांमोना दानाय लुनायाव गोबां आखा फाखा नाथाय बिथांमोना बेबायदि सुबिदाखौ मोनबोआखैमोन आरो बेबायदि प्लेटफर्मखौ जों नुनो मोनाखैमोन नाथाय दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै गिबि खेबनि थाखाय फार्स्ट फेजनि थाखाय 25टा मा होनदों बड'लेण्ड हेन्डलुम क्लास्टार बानायनानै होनाय जादों जेराव बेखौ मोनसे NGOनो होदों आरो बे मोनसे NGOआ दिनै मा होनदों बिथांमोननो 45 डेज आइजोफोरखौ लानानै मोनसे ट्रेनिं होनाय जादों आरो बिथांमोना 45 दिन ट्रेनिं लानानै बिथांमोननि गावसिनि दानाय माने जेकेटखौ बोरै खालामनांगौ बोरै बिथांमोना आगर खालामनांगौ मारैबा माने बेसेबां फुट लानांगौ बेसेबां मिटार लानांगौ बेसेबां खुन्दुं जायो मोनसे दख'नायाव मोनसे आर'नायाव बेफोरबायदि गासै ट्रेनिंखौ बे 45 दिननि गेजेरजों होनाय जादों आरो बिथांमोना बे ट्रेनिंखौ मोननानै साफ्रोमबो मानसिफ्रा आखा फाखा जादों आरो फैबाय थानाय समाव जों सानो निश्चय बिथांमोना बे जि दानायनि गेजेरजोंनो बिथांमोना गावनि माने जिबनखौ बिथांमोना फोथांनानै लाखिनो हागोन होननानै जों सानो आरो बिनि उनाव नोंथांमोननो आङो बेखौनो बुंनो नागिरदों जायफ्रा दिनै जोंनि बर'फोरा जोनोमनिफ्रायनो जों एम्फौ फिसिनानै फैयो नाथाय जों एम्फौ फिसिनानै फैदोंब्लाबो दिनै जोङो जेरैबायदि सरकारनिफ्राय मोनसे समाव जों सुबिदा मोनबोनांगौमोन सरकारा जेरैबायदि जोंखौ नायनांगौमोन नाथाय बै समाव जोंखौ माखासे बिथांमोना डिप्राइड खालामनानै गारबोनायखौ जों नुनो मोन्दों नाथाय दिनै जोंनि प्रमद बर' सार फैनायनि उनाव दिनै बड'लेण्ड सेरिकालचार मिशन जेराव साफा व्यक्तिफ्रा न'आवनो बिथांमोना मा होनदों बिथांमोना मा होनदों जि दानो रोंगौ दा बे जि दानानै जे गाव थांनानै थानो हायो आरो जोंहा जेराव एम्फौ फिसिनानै जों थांनानै थानो हायो दा दिनै एम्फौजोंनो लोगोसे जोङो खुन्दुं खालामनो हायो एम्फौनि खुन्दुंजोंनो जों जि दानो हायो आरो जिखौ जों फाननो हायो दा बेखिनि नि थाखाय दिनै बड'लेण्ड सेरिकालचार मिशनखौ लानाय जादों जाहाथे साफ्रोमबो व्यक्तिफ्रा साफा गसंनानै खामानि मावनानै आवगायलांनो हायो आरो बिनि उनाव जोङो बड'लेण्ड पिग मिशन नोंथांमोनाथ' खोनाबाय थादों जोंहा बड'लेण्ड पिग मिशन गोबां बेबायदिनो जोंहा अमा सोरबाफोर बेबायदिनो जोंनि माखासे ससाइटिफोर दङ
बिदिनो 10 जन 15 जन 20 जनजों ग्रुप जानानै बिथांमोना अमा लानो हायो सोरबाया व्यक्तिबो लानो हायो दा बेबायदि लानानै गावनि जिउ राहा लामाखौ दानो हायो दिनै अमाखौ बयबो जायो दिनै अमा बेदरखौ जोंनिफ्राय बोरै जों साप्लाय खालामनो हायो बारैबा बड'लेण्डखौ जोङो अमानि मोनसे जायगा खालामनो हायो दा बे मिजिं आसाखौ लानानै दिनै बड'लेण्ड पिक मिशनखौ खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनाव मा होनदों जायफ्रा दिनै मैगं थाइगं फाननानै जायो जायफ्रा दिनै साहा हटेल होनानै जायो बिथांमोना थाखा फैसा गैया गावनि दखान गावनि मैगं दखान गावनि मा होनदों फिथाइ सामथाइफोरखौ बिथांमोना मालाबा खम फैसाफोरजोंनो बिथांमोना गसंनानै सानसेमानि बिथांमोना खस्थ' खालामनो गोनां जायो दा बिथांमोनखौ डेभेलप खालामनो थाखाय जोंनि सरकारा मा खालामदों अनसाय बिथांखि होननाय बिथांमोननो सासेयाव 5,000 खरै मिथिबाय बिथांमोननो मा होनदों माने होनाय जादों आरो बेखौ जोङो जायफ्रा फायखारि खालामो जायफ्रा मैगं फायखारि जायफ्रा बेबायदिनो दखाननि गला जायफ्रा साहा हटेल गला खालामो बेबायदि व्यक्तिफोरनो नायै होनाय जादों दा ओंखायनो दिनै मा जोंनि गेजेराव मा खामानि मावाखै प्रमद बर'आ आरो नोंथांमोना खोन्थाबावो जायफ्रा दिनै जोंनि गेजेराव गोबां गोरिब गुन्द्रानि फरायसाफोर दङ जाय फरायसाफ्रा दिनै मालाबा समाव एडमिसननि थाखाय प्रब्लेम जायो मालाबा जोंनि फरायसाफ्रा फैसा गैयिनि थाखाय जों फर्म फिलआप खालामनो हाया जायो दा बिनि थाखाय जायफ्रा गोग्लैसोनानै थानाय जोंनि जायफ्रा टेलेन्ट गथ'फोर जायफ्रा जोंनि माने गोरिब गुन्द्रानि जोंनि माने फरायसा बिथांमोननो दिनै जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय मा होनदों गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों मोनसे स्कलारशिप होनाय जादों दा बेबायदिनो गोबां मानसिफ्रा मोनगासिनो दं दा अकल बेखौ गियान सोरां आरो अनसाय बिथांखिखौ अकल एसटिनि थाखायल' खालामाखै जों अबिसिनि थाखायबो खालामदों एससिनि थाखायबो खालामनाय जादों दा ओंखायनो बेहाय गासिबो बिटिआराव थानाय जाति जनगोष्ठीनि व्यक्तिफ्रानो गासिबो मोननो हागोन बिटिआरनि जिखिनि सुबिदाफोर दङ आरो बेनि गेजेरजों आं मोनसे दिनै जायफ्रा दिनै बेमार आजारजों मालाबा थाखा फैसा गैयिनि थाखाय जों टेब्लेट मोनसे बायनानै जानो हाया दा बे टेब्लेट बायनानै जानो थाखाय जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर' सारा मोनसे सिन्था खालामदों जे जोंनि गेजेराव मोनसे आसनि खालामनांगोन थिग बेबायदिनो मा होनदों रग निर्मुल होननाय मोनसे आसनि खालामनानै जायफ्रा दिनै ट्रिटमेन्ट लागासिनो दं जायफ्रा दिनै बेमारजों भुगिनानै दं बिथांमोननि थाखायबो मोनसे मा होनदों बेबायदि स्किम लानानै इन्डिभिजुवेलि मोनसे स्किम लानानै दिनै जोंनि गेजेराव रायजोआ मोनसे एनाउन्स खालामनायखौ जों नुनो मोनदों दा ओंखायनो दिनै आरो मोनसे खोथाखौ दिनै गोबां जोंनि बिपिएफनि मानसिफ्रा दिनै जोङो मिथिं माथाङाव बिथांमोनखौ जों खोनानाय नुदों जे प्रमद बर'मोना गिदिर लेक्सार होदोंमोन सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै बिथांमोना माने खोथा बुंदोंमोन बाथ्रा बुंदोंमोन बिथांमोना होनो हायाखिसै थगायबाय हिन्जाव माहारिखौ अखमान खालामबाय होननानै बिथांमोना बुंदों नाथाय नोंथांमोना जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा दिनै नैबे खोथाखौ खोनानानै नोंथांमोनाबो गोजोननाय मोनगोन मानोना जोंनि प्रमद बर' सारा बे सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा दिनै नैबे खोथाखौ खोनानानै नोंथांमोनाबो गोजोननाय मोनगोन मानोना जोंनि प्रमद बर' सारा बे सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय 4,000 जोंनि बिटिआर ओनसोलनि 4,000 सेल्फ हेल्प ग्रुपखौ फार्स्ट फेजनि थाखाय बिथांमोननो 75,000 होनायनि अलरेडि जोंहा रेडि खालामनाय जाबाय आरो बेखौ नोंथांमोना हयथ' बे मास मोनसे मोननैनि गेजेरावनो बे फैसाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन आरो बेहाय जों बेखौनो बेबायदि खालामनाय जादों बेखौबो बुजिना थानाया मोजां 75 मानो 25,000 होखो होननानै बिथांमोना बुंनोबो हागौ दा जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा 75,000 हरोब्ला खेबसेनो जोंना खामानि मावा दा ओंखायनो जोंनिफ्राय बेबायदि खालामनाय जादों जायफ्रा 75 जों मोनथाम किस्ति होनाय जादों 25,000 मोनथाम किस्ति होगोन खामानि मावब्लासो होनाय जागोन दा बेबायदिनो बे 75,000 किस्तिखौ होनाय जागोन दा ओंखायनो दा बेफोरखौ नायदो गासैबो दिनै रायजोआ मोनसे आसनिखौ दिनै प्रमद बर' सारा खालामदों होमब्ला दिनै जोंनि हाग्रामा महिलारि सारा मा बाथ्राखौ लानानै बिथाङा बुंबाय थाखो जे प्रमद बर'आ जेबो मावाखै रायजोनि थाखाय जेबो मावाखै दिनै आवाज प्लास मोनसे समाव जोङो बिपिएफनि दिनाव आवाज प्लासखौ जोंहा मोननो थाखाय गोबां समस्या जायोमोन PMGY IY न'फोरखौ दिनै जोंनाव मा होनदों जोंहा जोंनि मोनसे ब्लकआवनो 8,000 9,000 बेबायदि न' सफैदों आरो बे न'फोरखौ अलरेडि जोंनि दिनाव लुफिनदों आरो नोंथांमोना खोनाना आसरित मोनगोन थांनाय 16-17आव बिथांमोना गोबां न' मोनबोदोंमोन PMGY IY न'फोर बै न'खौ बिथांमोना आदार खालामना दोनजोबदों बबेबा मोननै किस्तिल' मावदों आद्रा खालामना दोनदों बबेबा मोनथाम किस्ति मावनानै बिथांमोना आद्रा खालामना दोनदों दिनैसिमबो बिथांमोना खोरखि गैया बबेबा दरजा गैया आं बेखौ दाख्लै सार्भे खालामनानै मोनदों दा बेबायदिनो जोंनि ब्लकआवनो जोंनि थिथागुरि डेभेलपमेन्ट ब्लक क'क्राझार ब्लकआवनो बेबायदि फार्स्ट फेजनि थाखाय जों 99 मिथिबायना 99 न'आनो दासिमबो पेन्डिं जानानै दं दा बेखौ जोंनि इउपिपिएल सरकारा जोङो बेखौ नायलायनानै मारैबा जों बेखौ लुफुंनो हायो बेखौ जों भिडिअ जों रायलायदों जोङो गिदिर माने डिपार्टमेन्टनि अफिसारफोरजों रायलायनानै
जोङो मारैबा बे व्यक्तिफोरनो जों न'खौ खोरखि आरो दरजा बानायनानै होफिननो हायो बेखिनि बुस्थुखौ जि बुस्थुखौ बिपिएफआ मावनानै पेन्डिं खालामना गालांदोंमोन बैफोरबायदि पेन्डिं खामानि मावनायखौ दिनै इउपिपिएल सरकारा दिनै जों मावफुंनो गोनां जादों आरो जों दायथ' लानो गोनां जादों अब्ला दिनै बे जोंनि मावनाय नङा हो बिथांमोननि समाव खुनु मोनसे मा होनो एमजिएनजेकेआव खामानिखौनो नुवामोन दिनै नोंथांमोना नाय इउपिपिएलनि दैदेननाय सरकाराव बे 3 बोसोराव गामि गामि थांनानै नाय नोंथांमोना हो नोंथांमोना मा होनदों ब्रिक केनेल नुगोन लामा ससे जानायबाबो नुगोन नोंथांमोना जब कार्डनि गेजेरजों फख्रि नुगोन नोंथांमोना प्लान्टेसन नुगोन बेबायदिनो गोबां आरो नोंथांमोना नुनो मोनदों अंगनबादि लानाय जादों माने जब कार्डनि गेजेरजोंनो एमजिएनजेकेनि गेजेरजोंनो दा बेबायदि गोबां अंगनबादिफोरा जोंना गैयामोन दा बेफोरबायदि खामानि मावनायफोरखौ जोङो दिनै गोबां मावनाय नुदों अब्ला बिथांमोना बबे बाथ्राखौ लानानै जे प्रमद बर'आ दिनै जेबो मावाखै बिथाङा लुथिबाय माबा होननानै बुंबाय थादों आं सानो बेबायदि बुंनाया बिथांमोना खुनु ओंथि गैया आरो बेनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ आरो प्रमद बर' सारखौ बिथांमोना हायोब्ला सनमान होनांगौ खुलुमनांगौ आरो रेसपेक्ट होनांगौ आरो आं सानो दिनै हाग्रामा महिलारि साराबो प्रमद बर' सारखौ बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा दिनै प्रमद बर' सारखौ जुदि एसे जुदि हेल्प खालामबावोब्ला एसे जुदि बाख्नायबावब्ला सहाय खालामोब्ला आं सानो निस्सय आरो साबसिन हामसिन आरो प्रमद बर'आ खामानि मावनो नाजागोन आरो बिथाङा नाजाबाय थादों आरो फैबाय थानाय समाव बिथाङा गासैबो जनगोष्ठीफोरखौ लानानै खौसेयै खामानि मावनो नागिरदों आरो साफ्रोमनोबो मानसिनिबो बिथाङा डेभेलपमेन्ट खामानिखौ मावनानै होनो नागिरदों ओंखायनो नैबे 2023-24 इयारखौ बिथाङा बुंदों जे बे डेभेलपमेन्ट मोनसे इयार बोसोर जागोन होननानै बिथाङा मोनसे जोंनि गेजेराव डिक्लारेसन होनाय जादों दा आं बेखौनो खावलायदों रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना राजनिति खालाम राजनितिनि मुङाव नोंथांमोना जोंनि सरकारा बिटिआरआव माने दफायाव जेबो गैया आरो माने बिटिआर सरकारा प्रमद बर'आ जेबो खामानि मावाखै होननायनिफ्राय नोंथांमोना जानगारनांगौ नोंथांमोना राजनिति खालाम जा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जि खामानिफोरखौ दिनै नोंथाङानो मावनानै गालांनांगौमोन बे 17 बोसोराव नाथाय बे खामानिखौ दिनै फैनानै दिनै प्रमद बर' सारा दिनै रिक्स लानानै बिथाङा नाजानानै हरसान बिथाङा मेङाजासे बाङाजासे खामानि मावनानै दिनै नैबेनि फरजासिम लाबोदों आरो जुदि प्रमद बर' सारखौ जोङो जुदि फैगोन समाव जुदि आरोबाव जुदि जों खेबसे जुदि चान्स होबावब्ला आं सानो बिनिफ्राय साबसिन आरो माने हामसिन जोंनि बिटिआर ओनसोला जोंखोल माखोल जागोन आरो सनानि मोनसे संसार माने रायजो जागोन होननानै आं सानगोन बर'फोरनि गेजेराव अनलायनाया फैगोन आरो सान्थिया नोंथांमोना निस्सय फैबाय आरो बे सान्थिया अरायबो थाबाय थागोन आरो बे सान्थिखौ रावबो सिफायनो हाया मानोना गोबां बिपिएफनि मानसिफ्रा बे सान्थिखौ बिथांमोना असान्थि खालामनो सानब्लाबो बे मालाबाबो जानाय नङा आं ओंखायनो खावलायो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि इन्टेलेक्सुवेल पार्सनफोरखौ जुदि नोंथांमोना नायदोंबा नोंथांमोनाबो सान बिबेकजों सान नोंथांमोनाबो प्रमद बर'आ दिनै बे 3 बोसोराव मा खामानि मावदों हाग्रामा महिलारिया मा खामानि मावदों आं हाग्रामा महिलारिखौ बेखौ बुंनो सानाखै जे बिथाङा जेबो मावाखै होननानै नाथाय हाग्रामा महिलारियाबो मावदों 17 बोसोराव नाथाय 3 बोसोरजों जुदि 17 बोसोरजों जुदि जों रिजाल्ट नायोब्ला जोंनि प्रमद बर'आ दिनै 3 बोसोराव बांसिन खामानि मावदों होननानै आं सानो आं बेखिनिखौनो आं रायजो राजानो मिथिहोबाय आरो बयनिसिमबो गोदान बोसोरनि फिन खेबसे अननाय आरो मोजां मोननायखौ जासिनानै आंनि बुंनांगौखौ आं एसेबां फोजोबबाय गोजोन्थों गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन